सना नों आंखौ गारना थांनाङा दे औ दे जागोन नोंसो आंखौ गारना थांगोन खोमा ओइ सना आं बे बेसर बागानखौ लानानै समाय लाबाय जे आं नोंखौ मालाबाबो गारनानै थांनो हानाय नङा नों आंखौ गारना थांबाथाय आं बेसर बारियाव हागि जागोन सना बिदि दाबुं आं नोंखौ मालाबाबो गारनानै थाङा साला बे एम्फौ मास्टारा आंखौ गारनानै बहा थांखोबा आं मा नुखो सोर सिख्लाबालाय साला सैमा सना बे सोर सोर होनदों नों साला बेक्ति बे आंखौ बोरै नाखायदों हगार आखाइसो हगारदों बेयाव सोर जाखो बे सना आं थाखानायाव नोङो साला बेबायदि नङा नों बुजियाखै जाबाय नोंबो दोनथादो दे नोंबो सिथादो जाबाय खानैबो मोजाङै बुं नोङो बे सिख्लाया सोर आरो बहानि नै सना आं नोंखौ खोन्थानो नागिरदोंमोन बिहा रावबो गैया आदाबो गैया आइबो गैया बाबाबो गैया बियो गावनि जिउखौ फोजोबना लानो नागिरदोंमोन दा आंहा राहा गैथे जानानै बेखौ बासायनानै बेखौ लानो गोनां जाबाय दा नोंबो जिंगा दासि नोंखौबो लागोन बेखौबो लागोन सानैबो बिहारि जालायबानो जाबाय जागोन ना सना नंगौ नामा सना थौ बिदिब्ला जों सानैबो बिहारि जनोसै दे जागोन आब' दे बिदिब्ला आं नोंसोर सानैखौबो बजबनानै लानोसै फैदो नोंसोर सानैबो आंनि बिखायाव